बर' थामहिनबा सन्देह बर'आ सासे 4 बोसोरनि उन्दै फिसाजोखौ गालांना खारफालांबाय। मा जादों समाजाव हाबा जाखानाय खुदियाखौ गारना गुबुनजों खारफालांनाय। थारैनो बे जाथाया सानफा एफा एरलांगासिनो। धेमाजि जिल्लानिफ्राय निउज 24 बड'लेण्डनिसिम फैदों मोनसे कल। फिसाय थाखानाय सासे हिन्जावा गावनि 4 बोसोरनि फिसा हिन्जावखौ गारना गुबुन हौवाजों खारफालांनाय। कलजों मिथिनो हायोदि थांनाय 28 दिसेम्बर 2023 खालारखालि माइनाव बर'आ गुबुन हौवाजों खारफालांदों होनना मिथिहोयो। मिथिनाय बादिब्ला क'क्राझार टिपकाइनि दुर्गा होननाया दोनखारदों होनना। सोरबाफोर नुसनबायोब्ला खाथिनि पुलिस थानायाव खबर होना हमना होनो खावलायदों आरो नैबे जानबुं नाम्बारा फोरमायहरनो खावलायदों। जानबुं नाम्बार 8011898541। फै जों कल रेकर्डखौ खोनासंना लानि। खुलुमबाय आदा। खुलुमबाय। जोंनि माबा बरायबाय नोंथांखौ। खोथाया ओरैबायदि जादों ना र' आं एसे बाहेरायाव थांनि। औ। खोन्था। हेल'। औ खोनादों। आं बाहेरायाव ओंखारदों आङो बाहेरायाव। औ दे। मा न'आव थाबा मा जायो? नङा माने न'आव गोमोना बिथोराव आरो माने बाहेरायाव जिरनानै खोन्थादोब्रा। ओंखायनोथ' आं दा खोन्थाहरनोसै माबा औ खोनाबाय आदा? औ खोनादों। जाथाय जानायाथ' बे दा जोंनि माने बिनानाव आंनि हिनजावनि फंबायनि हिनजाव आरोना इयो। औ। दा जिथुनाखि थांनाय मानसि आरो जायजों थांदों। मा मुं बिनिया? इनिखौ माबा होनो मा होनोमोनलाय नामखौ माथो सन्दे। सन्दे। सन्दे मा लिरो? सन्दे दा हौवानि टाइटेलखौसो लानांगोन नालाय दा हौवानि टाइटेला माने दा बर' आरो। सन्दे बर'। सन्दे बर'। गामिया? सन्दे बर'बो होनो माइनाव बर'बो होनो। माइनाव बर' आरो सन्दे बर'। ओमफ्राय माबाया गामिया? गामिया बिसिनिया माने बान्द्रगामि होनो आरो। बान्द्रगामिबो होनो इनिफ्राय आरो बालिगावबो होनो आरो इसिनि जायगाखौ। नांजाबखानाय लागालागि। खाथि गामि नालाय। डिस्ट्रिक्टआ? डिस्ट्रिक्टआ बिसिनिया धेमाजियानो खोमानांलै। धेमाजि मा धेमाजि बे सिमोनसापुरि गोलैयो नामा? धेमाजियानो देलाय जाबाय दे धेमाजि ना? ओमफ्राय गामिया धेमाजि गामिखौ जाबाय। सिमोनसापुरिखौनो होनांगोन। पस्ट अफिसखौ बुंनो हागोन नामा? पस्ट अफिसा बिसिनिया दिखारिसोमोन खोमानांलै। ओमफ्राय आं ओजों बेसेबां बैसोनिसो जागौमोन बेयो खारनाय हिनजावा? बे खारनाय बैसोआथ' 23, 24। गथ'फोर साबेसे दंमोन? सासेल'। गथ'आ सासे दङ ओमफ्राय हिनजावसा आरो गथ'आबो। औ। ओमफ्राय माने बिदिनो आरो माने बिनि हौवायाबो माने जेनेबा बेलेग अरुणाचलाव माने खामानि मावनो थाङोमोन आरो ना। औ। आं दहाय खोन्थाखांखाबाय। बेलेगाव माने खामानि मावनो थाङोमोन ओमफ्राय हिनजावा न'आव थायोमोन। दा सोरजों रायलाया दा हौवायाथ' मिथिया। ओमफ्राय दा हिनजावा माने बिदिनो रायलायनो माबोरै बिदि जालांखो बेखौ जों माने मिथिया आरो दा। ओमफ्राय दाथ' हौवायाबोथ' मिथिया रायलायनो होननानैबो। ओमफ्राय दा हौवाया माने हौवा गैयियावसो माने दा नैबे दा बेलेग हौवाजों फैदों आरो। ओमफ्राय हौवानि थंखौ मिथियो नामा? हौवानि थंखौथ' मिथिखायो। महानि हौवाया? जोंनिया सिमोनसापुरि माने नावखातानिफ्राय आरो इसे गोथौ थांनांगौ आरो जेनेबा बिसिना मलान होनो आरो मलान। मा मुंमोन बेनि हौवाया? अनसुमा बर'। अनसुमा बर'। दा अनसुमा बर'आ न'आव दंना गैया? दा बियो न'आव माने माबा ओरैबायदि जादों आरो दा बिमा बिफाजों नांलायनानैसो माने बिहाव बिखुनजोनावसो माने थाहैदोंमोन नालाय। हिनजावनि बिमा बिफानाव दंहैयोमोन आरो बिसोरो। हिनजावनि बिमा बिफानाव दंहैयो नालाय ओमफ्राय दा हिनजावनि बिमा बिफाया माने थाथ'नो आन्था माने बेलेग हायाव माने
गावनि नाम जारिनानै होखायाखै आरो बे हाखौ ओरै जिरायनो थाखायसो होथ'दोंमोन बे हाखौ औ बे दा माने इयाव दा बिमा बिफानिफ्रायनो बारा दा माने थांनाय जाबाय आरो ओमफ्राय जायबा लांखारदों बे लांखारनायनि हौवानि मुङा मा? बिनिया हौवानि मुङा दुर्गा बर'। बबेनि बे दुर्गा बर'आ? क'क्राझार। बियो क'क्राझार टिपकाइनि। बबाव लोगो मोनखो बेखौ? बेखौथ' दा बबाव लोगो मोनखोथ' दा जोंबो बुंनो हाया माने बोरै लोगो मोनलायखो बिसोरबा फनजों लांदों आरो ना? फनजों लांदों। दा बे जायबा बिनि हिनजाव गिबि नङा होमबा? औ हिनजाव गिबिनिफ्रायबो जोङो खोथाखौ माने सोंजोबखाबाय नोंगौ माने क'क्राझार बिसिना टिपकाइ गोलैयो टिपकाइ होनो आरो जायगाखौ गामिखौ। ओमफ्राय माब्ला खारदोंमोन? खारनायाथ' थारिखआ दाख्लै बिस्थिबार खै थारिख मोनथाय बे समाव बिस्थिबार 28 थारिख। 28 थारिख ना? बिस्थिबारा मा थारिखआव गोलैगोन? दाख्लै डिसेम्बरनि 28 थारिखआ। जायखिजाया डिसेम्बरनि 28 तारिख आरो ना? डिसेम्बरनि 28 तारिख। ओमफ्राय माने बिसोर दाबो फन हमो ना हमा नोंथांमोना जुदि हरोब्ला? दा माबा जोंनि नाम्बारखौथ' आंथ' माने सोंहरदोंमोन आरो आङो सोंदोंमोन नानि नों मानो बिदि फैनांगौ हौवा गारनानै नोङो मालाय हौवाजों मानो फैनांगौ आदसा आं सोंहरदोंमोन फार्स्ट समाव सोंनायावथ' आंखौ बुंदोंमोन माने थगायनाय बायदि बुंदोंमोन आरो इयो आङो बेंगालरावसो फैदो होनना बुंबाय। आइया मानो होननानै खामानि मावनो होननानै मा खामानि मावनो नोंसोरो हिनजाव मानसिया मा खामानि मावफैनायाव हौवा दङ गथ' दं बेखौ गारनानै मानो फैखो होननानै आं बेलेग हौवाजों फैबाय होनबाय। हा माब्रै होननानै मा खोनाफेरै खोथा खोनाखो आं होननानै आं थांला आं सोंदों आरो ओमफ्राय नों थांफिना दाबायदियाव जों लांफैबा नों थांना थाङा आं थांला होनना माने बुंदो आरो ओमफ्राय बे बिदि बुंखांनानै गुबुनजों लांखारजादों होननानै बुंहरखाबाय नामा? माने आं बेलेग हौवाजों आं फैखाबाय होनना बुंदों आरो माने गावनो बुंना लादों माने आं बेलेग हौवाजों फैबाय होननानै ओमफ्राय आरोबो आङो फन हरफिनबावबाय आंनि नाम्बारखौ माने बिजि खालामनानै दोनबाय आरो बहा दङ गथ'आ बोसोरबेसे जानाय? गथ'आ बिदिनो बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय नामाथाय। बोसोरब्रै ना? हौवासा ना हिनजावसा? हिनजावसा हिनजावसा गथ'।